एपीबी राजखान्थि हानजाया बिटिआर ओनसोलाव 1000निबो गोजौआव भट मोननो हाया। खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि। बे समाव 13 नं चिरां बियाबनिफ्राय गोख्रों अजद खालामदों बे समाव एपीपी एबा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ बे समाव 13 नं चिरां बियाबाव जेबो गोहोम खोख्लैनो हाया। बे समाव गोख्रों अजद खालामदों, गोख्रों रावजों बे समाव अजद खालामदों जे बे गोदानै दाजानाय राजखान्थि हानजा, बे राजखान्थि हानजाया बिटिआर ओनसोलावनो एबा 13 चिरां बियाबावल' नङा, बे समाव बिटिआर ओनसोलावनो 1000ल' भट मोननो हागोन होननानै गोख्रों दाबि खालामदों 13 नं चिरां बियाबनिफ्राय रायजो राजाफोरा बे समाव गोख्रों अजद खालामदों। बे समाव 13 नं चिरां बियाबाव एपीबीनि जेबो गोहोम गैया आरो बिथांमोना जेबो फेक्टर गैया होननानै गोख्रों अजद खालामदों बे समाव इउपिपिएलनि दैदेनगिरिया। थारैनो मख'नांगोन जे बे समाव नोंथांमोना मिथिगौ जे गोदानै दाजानाय अल्टारनेटिभ पार्टी बर'लेण्ड बे बर'लेण्ड गोदानै दाजानाय राजखान्थि हानजा, बे राजखान्थि हानजाया 13 नं चिरां बियाबाव जेबो गोहोम खोख्लैनो हाया। बिथांमोना जेबो फेक्टर नङा आरो बेल' नङा जे 13 नं चिरां बियाबावल' नङा, बिटिआर ओनसोलावनो बिटिसि ओनसोलावनो बिथांमोना 1000निबो गोजौआव भट मोना होननानै गोख्रों दाबि खालामदों आरो बिथाङा बाथ्राखौ बुंथिदों जे एपीबीआ दायो दाउसा गोरलैजों रुजुदों गोदानै दाजानाय एपीपी दोलोआ 1000निबो भट मोना बिटिसि ओनसोलाव होननानै बाथ्रा बुंथिदों। बिथांमोना गोरलै राजखान्थि हानजा दासो जागायजेननाय, बे जागायजेननायाव बिथांमोना 1000निबो गोजौआव भट मोना होननानै गोख्रों राजखान्थियारि बाथ्राजों बुंथिदों 13 नं चिरां बियाबनि सासे लाइमोना गोख्रों अजद खालामदों जे बे समाव एबीपीआ दाउसा गोरलै बायदि दासो जागायजेननाय, दासो खिलिजेननाय। बिथांमोना बे समाव जेसेबांखि नाजाया मानो 13 नं चिरां बियाबावबो जेबो गोहोम गैया आरो बे समाव बिटिसिआवनो बिथांमोना 1000ल' भट मोनगोन होननानै गोख्रों दाबि खालामनायखौ नुनो मोनदों। बे समाव सोंथि जाखाङो जे गोदानै दाजानाय एपीबीआ बे समाव बेफोरबायदि थामहिनबा बे समाव 1000ल' भट मोनगोन नामा? मानोना बे समाव अजद खालामदों जे सासे लाइमोना 13 नं चिरां बियाबनि सासे लाइमोना गोख्रों अजद खालामदों जे 1000ल' भट मोनगोन नामा? बे समाव नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायनो हागोन जे बिथांमोना 1000ल' भट मोननो हागोन एबा बेनि गोजौआव मोननो हागोन। नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। गोजोन्थों। एपीबीआ जाबाय जास्ट दाउसा गोरलै, बिसोर जों 13 नं चिराङावहाय जेबो गोहोम खोख्लैनो हाया। बिथांमोना सोरनि थाखाय पलिटिकेल पार्टिखौ दादों, मा साननानै बिथांमोना पलिटिकेल पार्टिखौ दादों, मा भिउस खालामदों, बिथांमोना गावसोरसो गावसोर आइडियोल'जि। नाथाय बिथांमोना डिभिजन पलिटिक्सआव खालामनो नागिरदों। मा बे डिभिजन पलिटिक्सआ जोंनि 13 नं समाजाव जेबो सोलिया, 100% सोलिया बियो। आरो जोंहाय 100% सोलिया आरो जों देरहागोन। बिथांमोना जेबो गोहोम खोलैनो हाया आरो जोंनि 13ल' नङा, 30 नङा, अल बिटिआर समाजाव बिथांमोना जेबो गोहोम खोलैनो हाया। 1000नि बारा भट मोना बिथांमोना।